अन्नायनि बान्दो नों थानायनि थाखायनो आं दं होननानै माबोरै बुंनो माजों नेवसिगारनो नोंनो जानो हागौ बारायगा बुंदों होननानै नाथाय बिखाखौ लांदां खालामनानै सिमान जायालासिनो थानो हाया बे दाबिखौ जाय दाबिया गोरबोआव थानायनि थाखायनो सानैबो जयै बुंदोंमोन मिनिनानै मोजां मोनो होननानै मा गैयामोन बे दाबियाव दिनै जे बावलांगोन बिखानिफ्राय गुस्थिजों जिरिबोनाय सोदोबनि संख मा गैयामोन बे दाबियाव दिनै जे गाग्लिलांगोन खुवामे सिथ्लायाव सान बारनायनि गाब सुम्बकनि बोनजानाय जिउनि बै जे समायना हांखो उन्दुनाय गैयै खोमसिनि फानजारि सेफायनानै उदां जानो लुबैयो बै जे जोंब्लावनायनि फुंखा आं माबोरै खोमोरनो बिनि ग्रिन रुमाव नांजाबनानै थानाय नोंनि सावगारि गुबुंले बुब्लिनि बिखायाव बोदलायै लोरबां बिलाइफोरा दिनैबो जेरैबादि हमख्रबनानै लाखिदों हांफोरा गुबुं जाबोनायनि उनावबो थांनानै दं जाय गोथां सोमखोर आबुं सिमां बेयो खालि नों खन्थाइ मुलुगखौ मोजां मोनग्रा आंनि आंगो लोगो नोंथांमोन बे खन्थाइ आवरायनायनि सायाव माबाफोर गोरोन्थि नुदोंब्ला आसि दिन्थिनानै कमेन्टआव खोन्थाहर आरो मोजां मोनदोंब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो लोगोसे साखाथिनि बेल आइकनखौबो थुनानै होनो दाबाव जाहाथे आंनि गोदान खन्थाइ आवरायनानै आपल'ड खालामनायखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगां मोनहैनाय बादि